लोगोफोर नायलांबाय थादो खान्थाल गोमोन जागोन दिनै गायसिगोन थाइनैखौ खाबाय गाइस एव भगवान गाइस ओ माय गॉड नै गाइस गुप्रु जोब्बाय गाइस ए लोगोफोर लुगैना वाव टेस्टी नै फालौ बिराद गोदै Welcome to my vlog channel. Yang ini godan video lana fैलायबाय guys. Ini माने नै खान्थाल हाननो नागिरदों खान्थाल. ओइनो खान्थाल गोमोन हाननि guys दिनै खान्थाल गोमोन. So guys नायलांबाय थादो. लोगोफोर नै सासेया गाखोसिगोन दंफाङाव. नैयाव खान्थाल दंफां. खान्थाल खिथियैनो. ओइनो खान्थाला guys. मोननानै मोंग्लि जोब्बाय guys. सिङाव हाबनानै लाबोनाय दे नै गास आसला गाखोसिगोन गाइस आसला नै गाखोसिगोन हमथानांगोन नामा ओमफ्राय बेखिनियाव नों थांनो हागोन दिरुं दे गाखोलांबाय नै लोगोफोर नायलांबाय थादो खान्थाल गोमोन जागोन दिनै गाइस खान्थाल गोमोन जागोन दिनै नायलांबाय थादो गाइस जोंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालाम गोलैया मानो गोलैनो एक्सपार्ट मानसि गोलैयो आरो हायो नों बिराद हायो गाइस मावजियाबो नै नावदो मावजियाबो सोर गाखोलांखो होनना नै लोगोफोर नायलांबाय थादो मोजाङै गाखोदो गोलैगोन बोरैबा मोजाङै हम सिङाव बोरैबा थिं सिं दङ दे थिं सिं नै गाइस सिङाव मा दं बोरैबा गोलैफ्लांबा गैखाला गाइस भाङाखर मेडिकेलावसो लांनांगोन नायबा जाबा ओइ मोनसेखौ मोजां हरखालै गाख्लानाय मोनसेखौ ओइ गाइस हानाबाय खान्थालखौ फरिसिगोन थाइनैखौ खाबाय गाइस एव भगवान गाइस ओ माय गॉड नै गाइस गुप्रु जोब्बाय गाइस नै गाइस गुब्रु जोब्बाय खान्थाला गुब्रु जोब्बाय गाइस नै गाइस जानोसै आं इखौ नै जानोसै गाइस बिसखौ नोंहासो मिथिगो इयो आरो गुब्रु जोब्बाय नै ओमफ्राय थाइसेया बैनो गाइस नै थाइसेया नै गाइस थाइसेया मोनाखैलै नै गाइस थाइसेखौ नै गाइस थाइसेया दे गाइस नै आरो हालायसिगोन दे ओ माय गॉड गाइस थासे हरसिगोन नामा थासेखौ हरसिगोन गाइस नै आरो हरलायबाय थाइसे गावस्राजोब्बाय ओ माय गॉड गावस्राजोब्बाय गाइस आरो जाबाय दे गारहरदो थाइजौआ ओ माय गॉड दैयावसो गोलैबाय गाइस नै दैयाव थांबाय बैनो दैयावसो गोलैलांबाय ओंखारदो ओंखारलायबाय गाइस ओंखारबाय जाथ'लायबाय जोंनिया दे फै बेखौ हमथानांगोन नामा आ जाओ
जल्दी आ जाओ नहीं तो गिर जाएगा जल्दी आ जाओ ओंखारबाय गाइस नै दा जों जानोसै गाइस जानोसै उदै बुंजासे जानोसै गाइस नै नायदो गुबुजोबथारबाय गाइस नै गुबुजोबबाय खान्थालानो लुगैनानै नाय गाइस नोंसोर खुगानांगोन जानो जादो गाइस नै आंबो जानोसै गाइस मजा मजा गाइस मजा वाव ओरैबायदि गोदैखा गाइस मजा गाइस मजा नै जाबा जाबाय थानो लुगैनाय गाइस मजा गाबस्रालांदो गाइस दा जों जानोसै नै खासे दानबायानो जानोसै आठथाखौ हगारदों गाइस नै खनसेयावनो जखादो सं जागोन दे फैनो हिदों जों ए बेगरा मोजां देखि जागोन गाइस जानोसै नै गाइस होलायनोसै बालाबसे होख्लायनोसै गाइस नै बरिया गोथाव फेन्टास्टिक लोगोफोर बालाबसे होलायबाय गाइस नै मोखावना दे आरो उदै दुगोन सानैबो जाबाय दं हरसे नांगोन नै टुक्रिसो जाबाय गाइस नै जादो बस जादो फानलुजों नै फानलुआबो गाइस होखानोसै दा होख्लायनोसै बरिया मजा गाइस मजा होख्लायजोबो माबाया जादो बस जादो नै जादो बस होख्लायनोसै बरिया मस्ति फानलुखौबो जानोसै गाइस वाव टेस्टी बे फानलु बिराद गोदै नै गाइस नै जाबाय बिराद गोथाव फानलुआबो बिराद गोदै जाबा माने जानो लुबैखागोन नोंसोरो होख्लाय लुगैनाङा दे लोगोफोर आरो माबा ना मोखाव नाङा उदै दुगोन dua deh udah 2 deh